जे अरम मांगफुल सगलायमानि कारण खावनो जों साइमनो जे त्रिपुरानि चिफ मिनिस्टार बरंगनां बिकास देवरमा रामपन जमिया डक्टर तुलसं बरंखा सिनि जे कक बरंनि जों तामिल सिने सिया आबलो केबेंनि दं दाबुबो आनि बाय जों गंनि फटन दिनि सगलायखा तामनि बाय के जों साइमानो आबंका सिनि अधिकार कक बरक उनका सब्जेक्ट स्टेट नि मैटर अमाकिन सुमुका दिमा सरनि भाषा अब सुमुका क्लियरली अबनो एनसीईआरटी रनो लुकुइ मानाय बा सेंट्रल इंस्टीट्यूट ऑफ इंडियन लैंग्वेजेस आजा मानाय बंनि कक का सिजाक मानि का तामबाय और लुका के स्राय इंग्लिश अल्फाबेट बायनि किनु आरो डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा केबिंग या बर आरो बीजेपी सरकार नो आइपनो बीजेपी सरकार पुनो बर केबिंग या किन और तामनि बाय कक बर भाषा बाय बर केबिंग आबो सिनि क्रस गाबो डबल स्टैंडार्ड नुगाय दङ आसामनि डक्टर हिमंत बिश्व शर्मा जे बर रकनि मुसुंथि नखारि दङ बंनि इच्छा कारण बंनि अधिकार बंनि राइट जाबो आनि बाय केनु सुनु का सिनरं काके जे बरक सुनो चापगै सिरि दङ जे बंनि मुसुंथि खायने आउन बाय सिन्थिनाव प्रतिबाद खायमोन